जोङो दिनै सबायाव जोङो दिनै देराखौ माबायदि लुदों माबायदि स्क्रिन खांदों नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन नै जोङो स्क्रिनखौ खांगासिनो दङ नै माखासेया खांखांबाय जोङो संग्रा खावग्राबो दङ देग्लाय 2024 जोङो BBCआव जुबुलि जानाय दा जों देग्लाय बोसोराव ओरैबायदि मोजां सुबिदा जों देग्लाय स्क्रिन बायनानै खांदों खुनु जोङो प्रब्लेम गैया ओरैबायदि समायना लोगोफोर दा जोङो नै बे स्क्रिन खांनायनि सिङाव ओरैबायदि सुबिदा देग्लाय खुनु प्रब्लेम गैया दै आरो बेजों लोगोसे देग्लाय नै बियो जानायनि डाइनिं टेबोल सियार देग्लाय ओरैबायदि सुबिदा खुनु जोङो देग्लाय हायाव जानांगौनि गोनांथि गैया ओरै थांनानैहाय ओरै महिलाफोरनि पकेट रुम आं नोंथांमोननो दिन्थिगोन दे नै नायनो हागोन बे महिलाफोरनि पकेट रुम उन्दुग्रा जोबोद सुबिदा देग्लाय खुनु प्रब्लेम गैया जा लोंदु गिर्जायाव हाबै गोसोबायदि रंजा बाजायै इसोरखौ खुलुमहै फैयै फैयै नैबेयाव स्क्रिन खांनायनि साइडआव डाइनिं टेबोल ओरै संग्रा खावग्रा नैबेजों जाग्रा दै नोंथांमोना नुलांबाय थानो हागोन नै जोंनि बाजै दिमिया मेंनानै जिरायबाय ओरैबायदि मेंबायना इबो मावनानै संग्रा खावग्रा दै ओरै बुरिजों ओंखाम संग्रा नै जोङो दै गुदुं जानजेनबाय जानो थाखाय ओंखाम संसिगोन दै ओरै फैयै फैनानै ओरै नै बेयो दैनि टेंखि दं साइडआव ओरै संग्राफोर खावग्राफोर मावग्राफोर दै नै ओरैबायदि सुबिदा आरोखि देग्लाय जोंहा खुनु प्रब्लेम गैया जा आरो गोसो बायदि गिर्जा हाबै दै खुनु हाद्रिजों लेथ्राजों खुनु माबा गैया जोंहा हाद्रिबो नाङा देग्लाय डाइनिं टेबोलाव गोसो बायदि जानो हागोन आं नोंथांमोननो जोंनि जैथुमपारा मण्डलिनि जेनाखि देरा आं बेखिनि भिडिअ लाबोनाय जाबाय नै नायलांबाय थानो हागोन दै डाइनिं टेबोल जोंहा हरै लिरगासिनो दङ डाइनिं टेबोलखौ ओरैबायदि जों स्क्रिनखौ खांजोब्बाय ना लोगोफोर नायदो नै ओरै आं नोंथांमोननो दिन्थिबाय दै आङो बेखिनि भिडिअ लाबोनाय जाबाय आरो नोंथांमोना देराफ्राव थाफैनो गोसोब्ला थाफैनो हागोन ओरैबायदि सुबिदा खुनु प्रब्लेम गैया ओरै महिलाफोरनिजोंबो प्रब्लेम गैया ओरै पेरेन्टनिजों प्रब्लेम गैयानो जा गोसोबायदि टेबोलाव